Guys, welcome to my YouTube channel. नै लोगोफोर हाग्रा थैनायनि मुलि गावबाय दं गानजों। नै जाग्रा सारनाय दं। अन्थाइनिफ्राय सारनाय मेचिन सालायबाय दं। जायगाफोरा मार मोजां पाहार एरिया। लोगोफोर मावनायानो मावनाय हाग्रा थैनायनि मेचिन गान मावदों मुलि। Oriha गोजौ फैजाबो दं बेसेबा गोलाव बागाना। सालायबाय दं। सान्दुंबो गैया बारा दोमैलुलु। जोंबो गावबाय दं गान मोनब्रै गावदो। फन रायलाय गान गावबाय दं हेडफन लाना। साबहोबाय दं मबो खावसे। साबहोबाय दं बेफोर साफा जानायनि। दोनथ'नोसै गाइस बिदिबा बाय बाय।